Itu. Ini pun lagi dulu. Nah. Makan ni deh. Samo. Samo, tuh. Đây mèo samo con ni. Labih balik ya. Ini hagrawari kak. Rumah dia. Istima. Becing dia. Hah? Becing. Cuma orang, pergi mbak cuma. Ayo ni pergi. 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 Ini mana pun dah mulai. Sama. Sama makher ni. Saja saja. Last tahu berapa mas tu kunda. Ini. Ini. Makhe. Bisa drai saya. Kita burung berapa? Aja ya. Itu jadi dong. Uci. Komle. Hah? Ini. Kau nambah? Hagrawariyaव मा खालामदों नोंलाय? साम' खनफैदों। खालामनाङाब्रा। मा खालामनाङा बेलाय? फैनायाव दंथ'। गैया जाबाय नाय। साम' गिदिरथार दं। अबावथो बुरजाथार थाखो? नाथुर दंमोनलै। खुलायो। लादो। नाङाबा लाबोनो नागिरदों। ओमफ्राय जायो माथो। माथो जायोलाय ओमफ्राय। गलासो। एसे गिदिर जायो। खन। एसे जाखाया होमबा? खन दे खन। नों खनबावा? आंलाय मानो खनो आं लाग्रासो। एबा आं मंगलबाराव साम' नांगोन होननानै खालामबाय थानाब्रा। एसे गिदिर। Ini. Ma. Nah. Ini. Kejar mana sih sama gue begini? Kamu siap. Bisa aku kayak gini. Ayo. Sorry jauh kali ke. Hei, mai ke jauh pas ni di. Singa jauh pas ni di. Sud ni kiri. Sana jauh pi. Hei, sini jauh mana? Bau lagi. Pulang jupai. Sama kali. Labra. Nah, pwede mo lang. Kanaliban. Kaya lang na yun. Maku. Sandra. Kulay. Tuy. Masay
जायो जायोलै नाखौनो जाखांबाय खामनाङालै थ' खनदो खनदो थायो आरो हा थायो आरो थायोब्रा मोनदों मोनदों मोनगोन ना मोनाखै नै साम' गोरलै गोरलैखौ जानोसै आरो नङासै फिसा फिसाद्रायलै गिदिर जायोना जाया इयो हो जायोदां नों खनबाय थाब्रा नाब्रा साम' खनना लेंबोबाय नोंनासो दा खना मानो खन नोंबो खन खनबानो लाग्रा जागोन नाखौ नुवालै थांसै फै गय जायै जायै हाथायाव साबजोब्बाय खनदो नै माने इदि खालामबाय थायोलै फालतु खालामबाय नाङालै साम' खननानै बिदि जाबाय खालामनांला दैयाव खोलैनांगौ माने इदिलै नोङो खनफ्रामोल' नामा साम'खौनो मानि रागा हलै बांद्राय खालामनांलालै ओमफ्राय थ' थाबाय थ' खोनायोब्रा Sampai dengan pulang aja. Tidak pulang. Sebab ini deh. Makan saja deh. Makan saja. Oh, saya makan. Keringan makan nih. Indri.
गाज्रि जाबाय खोरिनानै साम' खननाया नै सोंल' बादुलि बादुलिखा भिन्दि दासो जाहांदों नै बिदिनो सबाय बिमा दं ओमफ्राय भिन्दि सबाय बिमा लेस्रा दासो होहांदां जोगोनार